दिनैनि भिडिअ जागोन आरो ना लोगोफोर आङो बेखौनो एसे दिन्थिलांगोन नोंथांमोननो नोंथांमोना नायलांदो आरो ना लोगोफोर आङो दायो सिङाव हाबलांनोसै जोंहा बेयाव सोरनि हाबा जादों आङो बेखौबो दिन्थिनो हास्थायगोन लोगोफोर नायलांदो आरो ना दा नैबेयावनो जादों जोंहा गोथार जुलिया डेक'रेसन खालामदों ओरैबायदि मोजां सजायदों एसे सिंनि नुथायफोरखौ दिन्थिलांनो नाजानोसै आरो लोगोफोर नै जोंहा गणेश भाई मोजां ना नोंथां थिगानो दा दे गोबां आलासिफोरा फैबाय थांबाय बिदिनो आङो एसे बेलासे समाव सफैबाय आरोना जोंहा सिंनि नुथायखौ एसे दिन्थिलांनोसै आरोना लोगोफोर नायलांदों जोंहा नै बिथिं मा होनना बुङो सानि आइटेमा जोंहा नै बिथिंनि ओइ नोंथां थिगानो ना दे ओइ बुद्ध गोदान हिन्जाव गोदानखौ दिन्थिनो हास्थायनोसै जोंहा गोबां आलासिफोर फैदों आरो नै बिथिं जाहैबाय जोंहा मोसानाय हाबाफारि
ना सनाय खावरांनि मोसाखावरिफोरा नै सनाय खावरांनि मोसाखावरिफोरा दामग्राफोरा जेननो गोनां जाखायो बिथांमोनजों मोसानायाव नै थांनोसै दे नोंथां बाय बाय नोंनियाव फैलायनोसै आरो न थांनो ओंखारबाय लोगोफोर दायो जोङो थांफिननोसै आरो ना नैबिदि डेक'रेसन खालामदोंमोन दे हाबानि